Early morning. बयनिसिमबो good morning लोगोफोर दा आं थांगासिनो मानास रिजर्टआव आरोखि ना दा नै 7टा जाबाय आरो दा नै लोगोफोर टाइमा 7टा जाबाय जानो हागौ नोंथांमोना मर्निं वाक खालामदों बा खामानियाव बेस्थ दिनैना लोगोफोर आंना मोनसे गोदान जार्नि सुरु जाबावनो सानबाय लोगोफोर आंथ' दा नोंथांमोननो मा खिन्थाबावनो आं मोजाङै डिटेल्स प्रग्रामनि सोमोन्दै मिन्थिया ओमफ्राय आंना लोगोआ लेंहरदों खन्थाइ आवरायनायारि जागोन होननानै मानास रिजर्टआव आरो जोंना बे आब' डक्टर इन्दिरा बर' बायद' फैगोननो होनदों थ'द' बिदिब्ला आंजों थांफाबासो नोंथांमोनहाबो मिथिसिगोन आंबो मिथिसिगोन आरोना साइलेन्ट दिप मोजांथारनि दाबो रिक्साखौनो मोना नै थाबायगासिनो खोलो खोलो बार बारनायजों दैसा सेरनि खासि बिबारा हायला हुइला मोसानायजों आंनि बोदोर बावलि गोसोखौ माब्लाबानो बिलिरलांबाय आय' मिथिंगा नों मा एसे समायना आंनि बोदोर बावलि गोसोआ नोंजों दसे जिरायनो सानबाय नाथाय आंबोदि समजों खाजानायसो बिराद मोजां लामाखौ एसे प्लास्टार होबावबा साबसिन जागौमोन बारा मोजाङै मिथिया दोमैलुलु दिनैनि बोथोरा बिराद मोजां दानाबा मोनफैबाय जोंनि मानास रिजर्ट नरसिंहा मा जाखोलै नरसिं औ थाइसुरि लोगोफोर नोंथांमोनहाबो बे रिजर्टआव भिजिट खालायनो हागोन आं बे पारपसाव फैयाखै ओमफ्राय होनब्लाबो आङो एसे देखायबाय आरोना नोंथांमोननो लुकखौ बिराद मोजां साइलेन्ट आरोना समाव रिलेक्स लुबैना मानसिया जिबनाव अब्ला नोंथांमोना फैनानै बेवहाय लाफैनो हागोन मिथिंगाजों दसे गावखौनो कानेक्ट खालायनो हागोन दिनैनि बे सेथि गायसन सान फालिनाय दुनालि आइजो थुनलाइयारि गाथोनाव नुजाफैनाय आब'मोनहा जोबोद गियानि गुनि बिथांमोनहा जोबोद थुनलाइ सिबियो आरो नै जोंना गाहाय आलासि डक्टर इन्दिरा बर' आब' सौफैबाय ओमफ्राय बिथांखौ बयबो सनमान लाबाय आरो आंबो लाबाय ओमफ्राय दा बिथाङा गांसे बिजाब बेखेवसिगोन नायलांदो बिदिब्ला दा बे बेलायाव जोङो देग्लाय लाइसि हिसाबै दिहुननो होननानै थिरांथा लादोंमोनब्लाबो लाइसि हिसाबै दिहुननायनिख्रुइ जोङो जेसेबां जोंहा मेम्बार दङ मेम्बार होननानै बुंबाय आं आफादाव जायफोर दङ बिथांमोनहा खन्थाइखौनो हरथोंसै खन्थाइ मा होनो गांसे खन्थाइ बिजाब जों दिहुननोसै ओरै होननानै बेखौबो थिरांथा लानाय जादों आरो दा खन्थाइनि नामखौबो जोङो दोनखानाय जादों खन्थाइनि नामा दुनालि गाथोननि खन्थाइनि दैहु बेखौबो जोङो ओरैबायदि माबानानै नागिरनानै दोनदों जाहाथे एसे दांग्रोमहरो हिनजावफ्राथ' एसे माबाया थाखायो जाहाथे हौवा हारिनि जायफोर एसे गोसो गुदुं जाहाथे एसे दांग्रोमहरो माबायदि दैहु जाथावथाव ना दैनि दैहु ना लिरनाय फरायनायनि दैहु से आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय जोंनि थुनलाइयारि गाथोननिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय थुनलाइयारि गाथोननिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय नै जोंना दानाबा आब' सोमखोर सिलाया मेथाइ रोजाबबाय बिराद मोजां जादों नाथाय एसे टेकनिकेल माबाया ल' नालाय बेखायनो बेबायदि खोनादों नाथाय जोबोद मोजां
बेजों लोब्बा लाखिनानै जि बिजाब सुजुदों बिथांमोनहा बे बिजाबखौ बेखेवनानै होनो थाखाय आंखौ आलासि महरै थुननानै लाबोदों आरो बे बिजाबखौ बेखेवनो थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव आवगायबाय। नायग्रोदो बयबो नायग्रोदो थफ्लाखौ। दान्दिसेयावनो जे बे रोखोम एफाबां गिदिर बिलाइनि बिजाब दिहुननो हादों बांसिन बिजाब मोनबावगोननि मिजिंखौ आं दोनखाबाय। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जयश्री बर' बिथांखौ खावलायबाय। आरो नै दा गुबुन गांसे बिजाबखौबो बेखेवबावबाय बायदि सावरायलु बिदां खोन्दो 2 अनिला बसुमतारी मेडामनि। गाथोन होनोब्ला गोबां खोथा जों गोसोआव फैयो। दुगैनो थांनायाव नेचारेलजों प्राकृतिजों समायना संसारजों समायना माने नुथायजों गोबां खोथा ओंखारो। बेयावनो आङो जोंनि बे बिजनि आवथानि गासै लिरगिरि गेदेमा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिगोन। दिनै आङो जोबोद मोजां मोनदों बे जायगायाव फैनानै आरो नोंथांमोननि बे मा बियो दुनालि आइजो थुनलाइयारि गाथोननि जि सेथि गायसन सान फालिनायाव आंखौ गाहाय आलासि महरै दिंनानै लाबोदों। आं गिबियावनो एसे गोनो गोथो जादोंमोन। बेयो जाहैबाय सिरिमोन फोजाब आरो सिगांलां। बेसेबां मोजां मोन्थोर दै आं फरायगासिनो थादों बेखौ दहाय नायदों आङो माबाफोर मोन्थोर दं नामा बिस्रा। जों फुङाव थाब सिखारनांगोन। फुङाव आर्लि टु बेड आर्लि टु राइज होननाय मोनसे इंराजिनि मोनसे बाथ्रा खोन्दो दङ ना, जायखौ जोंनि बर'नि गिबि पद्मश्री मदाराम ब्रह्मआ जेब्लाबो आवरायबाय थायोमोन। आर्लि टु बेड आर्लि टु राइज मेक्स मेन हेल्दी वेल्दी एन्ड वाइज। बे पद्मश्री मदाराम ब्रह्मनि बे मोन्थोरा इंराजिनि मोनसे मोन्थोर, सासे इंराजि सानसुमैया होलांनाय। बे मोन्थोरखौ जोंनि आफायाबो, आंनि आफानि मुङा गनेश बर', बे गनेश बर' आफायाबो जेब्लाबो आवरायबाय थायोमोन। बेयावथ' बिराद थाब सिखारखायोमोन आरो बे मोन्थोरखौ माने आंहा उन्दैनिफ्रायनो आंनि खर' मेलेमाव ओरैबायदि हाबनानै थाबाय। आर्लि टु बेड आर्लि टु राइज मेक्स मेन हेल्दी वेल्दी एन्ड वाइज। गोसोखौ जों गोसोआव दम लानानै जोङो लाजिनाय भाबखौ जों जेब्लाबो गारनांगौ आरो गोनो गोथो जादोंब्ला बे गोनो गोथोखौ क्लियार खालामनानै लानांगौ, फोसाबनानै लानांगौ जे आं मा खालामनो, आं मा मावनो, बा बेखौ आं एसे ओरैबायदि मोनदों बेखौ सोरनावबा सोंबाय, क्लियार जानानै लाबाय, बेनिफ्राय नों बे खामानिखौ मावनांगोन। बेबायदिनो सासे मानसिया मा आबुं जाफुंसार जानो हायो। आरो जोङो दिनैहाय जों एकदम मिजिं थिनांगौ, सिमां नुनांगौ होननानै बुंदों दहाय अनिलायाबो बरायनाय बिबुंथियाव बुंलांदों सिमां नुनांगौ आरो सुमतियाबो सिमां नुदोंनो आरो बे सिमां नुनाय बादिनो खामानिफ्रा जालांबाय थादों होननानै बुंदों। सिमां नुनांगौ जोङो मिथिबाय, जों सिमां नुनांगौ आं ओरैबायदि खालामनो ओरैबायदि मावनि। दा आंनि खन्थाइनि मुङा जाहैबाय बुरैसुथि दैमा आंनि जिउना।
बेखौ लिरदोंमोन आं 2021 मायथाइयावनो आरो बे खन्थाइ बिजाबा आंना नुजादों 2022 मायथाइयाव आबहावा सांग्रांथिनि सायाव आंनो लिरदों बुरैसुथि दैमा आंनि जिउनां बुरैसुथि दैमा आंनि जिउनां जोनोम आंनि सुदेम बेनि सेरावनो जोनोम आंनि सुदेम बेनि सेरावनो ना नाथुर खांख्राइ साम' मा जाथ्र' हेलासि मेथ'खा आजां गाजां सब बिफां दांना लाबोयोमोन आबैया जों थ्राय थ्राय खुन्दुं सोंना दायोमोन जिरायग्रा सब बिफांनि दाहारा बेखौ बना खुलुमो बाथौ फुं मोनाबिलि गोलोम बोथोर सानजौफुब्ला स्राय बना औवासुं गुदि जिरायनाय दान्दिफ्रा बिबै बिबौ फिसौ सल'बाथा खिन्था नाथाय थादिना गैलिया दिनै थादिना गैलिया रानथेबाय बुरैसुथि गैलिया ना नाथुर साम' खांख्राइ आरो सब बिफां समा बिदिनो सोलायै इक'लजि इमबेलेन्स जेरावबो जेरैबो आबहावा दिनै आय' नों आबहावा गोजोनलाय होग्रा बुरैसुथि देंखो रोबोबाय ग' गिरिं ग' गिरिं ग'